Hai, ani mga Gita Bora. Rongya. Bersama mami, bhai ada ang bodo kan masada. Ang naganay gan jijina final alas tangna. Final Ang sanse maya खालामदोंमोन आरो प्रेक्टिसखौ बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनैनि प्रग्रामा जाहैबाय बड'लेण्ड गट टेलेन्ट आरो बेवहाय माल्टि टेलेन्ट रियेलिटि श' बे मोननै हाबाफारिनि लानानै दिनै खुंनाय जादों बे हिमालय हटेलाव। दा बेयाव आंखौ चिफ गेस्ट हिसाबै लिंहरनायलाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो स्पेसियेलि आं डाइरेक्टर बिथां जोंनि डाइरेक्टर फंबाय परगेश्वर बर' बिथांखौ आं स्पेसियेलि धन्यबाद होयो। जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव जेनाखि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै जुनियरफोर बिथांमोनखौ दिनै मोनसे टेलेन्टखौ हान्ट खालामबाय थादों। बे जोबोद मोजां आरो बेखौ सिन्था खालामोब्ला जोंनि भबिष्यतआ मोजांखौ जों सिन्था खालामनो हायो आरो मोजां मोनसे जोंनि बे ओनसोलाव मोनसे नामखौ लाबोगोन बेनि सायाव जों मिजिंथिदों। आरो दिनैनि बे जेनाखि सेमि फाइनालखौनो बुंनांसिगोन जेरावहाय बेयाव सेलेक्ट जागोन। आंबो नायबाय गोबां मानसिफ्रा दिनै गोबां टेलेन्टजों दिनै श' खालामदों। जों सिगांफोराव बेबायदि नुफेराखैमोन जे जोंनि ओनसोलावबो जे गोबां जोंनि जेनाखि इउथ्सफोरनिफ्राय लानानै गथ'फोरनिफ्राय लानानै गोबां हिडन टेलेन्टफोर दं जों बेखौ दिनै नुनो मोनबाय। निस्सय आं आसा खालामदों भबिष्यतआ मोजां जालांगोन बिथांमोननि आरो जों मोजां परिबेस जोङो सानसे समाव बिथांमोननि मोनसे पपुलार जोंनि ओनसोलाव जाफुंसारनायखौ आसा खालामथिनाय थाबाय। हाँ, बहुत ही मतलब अलग अलग टैलेंट लोग हैं। ओनली डांस या सिंगिंग बोल के नहीं है, इधर मॉडलिंग है, आपका जो मतलब बीट बॉक्सिंग है, आपका मतलब बहुत ही किस्म किस्म का देखने के लिए मिल रहा है मेरे को। बहुत ही मतलब मैं इधर का जो मतलब ज्वाइन हो के बहुत मतलब इसमें जो पार्टिसिपेट करके भी बहुत अच्छा लग रहा है।